खुलुमबाय लोगोफोरा संग्रा गोदाव इउटुब नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरलायबाय आरोखि न' गोदाननिफ्राय ओंखाम संग्राखौ सिफायबाय जोंहा न' गोदान मा होनोमोनलाय ओंखाम संग्रा गोदान बानायफिनदों चेनेलाव सोरबा बिदिनो अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो ओमफ्राय जोङो माबायाव मा होनोमोनलाय उलुबारियाव मोसाहैनो नागिरदों बे मोसानायखौ देखायनो हायोबा देखायसै देखायनो हायाबा देखायला देखायनो हायोबा माने जेनेबा सोरबा भिडिअ खालामग्राफोर मोनबा बेबायदिथ' भिडिअ खालामग्रा रावबो फ्रि थांफाया मालाय गासिबो दामनाय देनायफ्राव बेस्थ' जाजोबो ओमफ्राय जे देखायनो हायो बेखौनो देखायसै नों माबायाव उलुबारियाव सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बैसागु सनाथि मायथाइ बैसागो फोरबो फालिनाय उलुबारि उदांस्रियाव आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां नायनो बारहुंखाजों न'आ बायजोब्बाय ना गाबनांसिगोन न'आ बायजोब्बाय नै दिना बारहुंखाजों बारहुंखाजों न' बायनायखौ बिथांमोना लुगासिनो नै एसे नाहरलाय बारहुंखा फैनानै न'आव बायजोब्बाय जोंना नै थांसैलाय देलाय मालाय पानबारि सल उलुबारि थांले दाउ दम नै न'आवहाय जाजोबो जोंना आयु बोरैबा थांथां बोरैबा थांथांहाय हिनजाव गोदान जाबाय नै हाबा जाहैसै माबायाव मा होनोमोनलाय उलुबारिनि मा होनोमोनलाय मा होनो फांसनाव सोर हौवा मोनो हौवा गोदाना खारनांबायलाय खारसन फैदोंसोमोन आङो थादो आयु हिनजाव गोदान बायदि मोनजोब्बाय आंखौना हौवा गोदाना इनोबा लाखियासै ओमफ्राय हा उलुबारियाव मोसाहैनो फिरफिलियाव गाखोनानै रेडि मा बिबार होनोमोनलाय खाथ्रि बिबार थेबस्रालायनानै ने जामायजो मोनो नावलायसो जामायजो जामायजो ओइ जामायजो जामायजो खाले खाले ना हरलाय रे सना थैखाबाय फारसे लिगसो खोमायानो फिरफिलि गंनै होथारबाय नै फिरफिलि गंसेया बा बे सौफैबाय जोङो मोसाग्रा थिलियाव बै जादों आरो फांसना मोनहैथ'वाखै लामायाव दङ मानो बै रिपर्टारफोर रायनाय बायदिब्रा हाय मुखना लागे नायनाय नांबाय थाया नायनो हबो होनदों गय बारिनो रायलायखाबाय दामग्राया दासो सफैदों जोङो थाबायदों उलुबारियाव खालामदो इउटुब खालामदो खालामगोन दे खालामगोन चेनेल नामा नोंनिखौ मा खालामदों रेडि सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बैसागु रंजालि जिंजिखि जिखि जिंदो जोंनि माबाफ्राव थांजोबखो जोंनि फारसेयानो ज' जाजोबना दं आरो आयौ नामखौ आंनो बोरै जाबावगोन होनबालाय दे जायो दखानफ्रा दा मेथाइ जाहो दे दा मेथाइ जाहो मोसानो मोना दाबो आयु मालाबा थांबावगोन हाबागाले अमा दालाया हाबागाले गासै अमा दालाया सासेया मोसाखांबाय थांसै देमसि मोसादों गोदान लाबोनो होनदोंमोनलाय बहाथो थगायबायसो नों आंखौ सावमिन एवगासिनो आयै गुदुं ओइ डाइरेक्ट थांखानोसै नामा भुजिया निमकि जुलापि लांसैनो साहा लोंफैदों जोङो नै कमिटियाव
लोंखांबाय बियाय सा लोंखांबाय बियाय सा लोंखांबाय नामा बियाय लोंबाय गासिबो बियाय बिथांमोना गोसो जादों आयु केमेराया मा जादों केमेराया मा जादों आंना फुरलाला नुदों सा लोंबायनो बिथांमोनहा बाहागिमोनहा आंनि गोजा नङा आरो ब्रादारनि मिथिगौ सैसे जाहोजागोन गायक बिथांमोनहा जोदोरगे सा लोंबाय नै आंनि नङाहाय मोजां जादों जायाखै मोसानाया जादों बे नायलायाव गोसो सा लोंग्राफ्रा ओरैबो दंहैयो थांबाय थानो हाला मानो होनबा गेटआ बन्द' लोंग्राफ्रा नै गोसो जादों नों मा दामनाय जेबो दामाखै खोमा मा दामनाय जथा ए जथा दामनाय बर'सि नालाय सा रानग्राफ्रा आरो लाइटजों बोरैबा मोदानदोंहाय गोथाव जादों जायाखै नानि मोनसाया जादों जायाखै आब' जादों जायाखै आब' जादों जायाखै जामायजो बेखौथ' मिथिखायो आंनि जामायजो होननानै ने लोंनानै गारमाया राननानै दै लोंबाय न' मोनफैबाय ओंखाम जाखांबाय एकदम दा उन्दुनोसै बिदिनो ओंखाम जाबावबायसो आं ड्रेस सोलाया मा सोलाया टाइमबो जाबायमोन ना 9:30 मोनफैबाय मोसानानै जि माबायावसो लेट जाबाय आरो जों थांनाया लेट जायाखै मोसानाया लेट जाबाय मानसिफोरा एडमिसन लासावलाबायबाय बुरजाथारमोन ना मोसानाया 15था ना 16था बिदिमोन बे जोंना 14 नाम्बारावसोमोन आरो ओंखायनो लेट जाबाय दा उन्दुनोसै बाय जाबाय बेमोन माबा होदोंलायबावसो आंहासो रायज्लायफ्रांगासिनो ओमफ्राय देब्रानो बुंगासिनो था नों बुंनायानो खोना बेसे खामानि मावो आङो हौवायाखौ मावोना सानफ्रामबो रायो जानोल' फैदों ना रायो जानोल' फैदों होननानै दाउ जाजागोनबोलाय ओरैनो मा मोनजाखायाखै फायदा नोंलाय जामायजो जेमोन नै सासे होगासिनो बिथाङा ब्रादार इनल'आ ब्रादार इनल' ना मा होनो बे आदा इंलिसनि मा होनोलै बेवाइखौ नों खोन्थादो एसे नों रोङोना ओरैसो नाहरग्रा नाहरथारला माबा इरलु साबाय मानसि थांनाय बायदि थारमाने बे लाबो आंखौ गिदिङालै सोंनांगौ थारमाने बे गोरा जानायनि जाहोनानो जाहैबाय सानफ्रामबो आं थाबायो नालाय आंनि अजना 75 केजि दंखायो बे 75 केजि अजन थाबायैनो एकदम ओरैबायदि गोजोबाय मा होनोमोनलाय गायथिजों ओरै एरखुनानै सासे एरखोआबानो जाखाया गायथिजों एरखुनांगौ आरो ओइनै एरखुबाया एरखुगासिनो दं सासे ने बिथांमोननो अननानै लाबोबाय आरो मेंनायनि ने नांबावगौ र' मोनगोन र' सिन्था दाखालाम बारा थाब थाब लोंना आं लुग्रायानो मोनलोङाखै न'आ जाहांबाय नै जोंना 17 थारिखआव दुवारमुखुलि सोर सोर जानो गोसो फैबानो जाबाय जामायजो जायोमोनहा फैलाबायथ'सो थैखाबाय गायदां अमाया बोरमाया फुथारा